हाय लोगोफोर गुड मर्निं बोथोराथ' बिराद अखा हागासिनो बिराद गाज्रि दासान्दि बोथोरा ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव जास्ट ओरैनो मोनसे भिडिअ लाबोबाय आरो ओरैनोथ' मा भिडिअ खालामनो इदि साननानै ओरैनो जास्ट भिडिअ लाबोबाय आरो आं ओरैनो नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौहाय दैबाना जाजोब्बाय नै लोगोफोर दैबाना आं मोनसे बुस्थु देखायनो र' जोंनि न' खाथियाव जा गिदिर हाथिदग्ला फैदोंमोन ओमफ्राय आं खिरखिजों नुहुरदोंमोन आरो ओमफ्राय अबाव थांखो दग्लाया मालाय ना नागिरगासिनो जोंनि उसुं गुदियावनो फैदों आरो नै जा गिदिरखायनो दै लोमनायखाय फैदों आरो नङाबा फैफेरामोन जा गोजौखा बेरायहैनो नागिरदों लामायाव थांनो नागिरदों ने मा नायहैनो नागिरदों खिथालाय लामा बायनायखौ नायहैनो नागिरदों Kau sili lagi dah. थांलाय रिया नै जोंना दैया मोजां बोहैगासिनो फांहरलायखौ मा होनदों बेखौ फांहरलाय रिया फांबो मोजां फांबो खुरखाजोब्बाय इयो रिया इनि लामाया बायसिगोन माबायदि फैयो नायथारनो र' एबार এই জারে দি একবারতে ইখিনি কোন জায়গা ইয়াতে না ইয়াতে মই ইয়াতে মাছ মারে প্রত্যেক বছর মই বেলেগ না মারে ইয়াতে মই ঘরে ইয়াতে এই রমন্দার ঘরে পিছনে ঠিক আছে nuakin ngi alla alla kok মাছ মারলে কি লাগাইতে লাগাইতেছে আমি আজকে মাছ এই একজন কই গেল বিনা পিছানি সাখে বাংবে খাবা বিনাবো Lepas ni mana kan? Dia tu ay buca mungkin binia. Ini yo kangsi pecar ni. Pecar kan? Burza zabai to. Burunlah burza zabai ni malai. Sana. Baik ni di mana ni? Mami. दैया लोमजोबनानै मैगङा सायाव फैजोबबाय ओइ थांथ'आ नोंसोरो थांसै आहा अखा हानानै नै आंना फानलु बिफाङानो लेमजोबबाय बिफाङानो फिथाइयाबो जा गोमोन जानानै दं नै आयै फिथाइया मोननानै सिरिलायबाय नै हायाव खानोसै आं नै फानलु खादों आं जा बुरजा मोननानै दं फानलुआ सिरिजोबबाय हायाव दांबानो सिरियो नै दाउ रोसि जानांसिगोनहाय नै जा गोमोन दं
अखा हानानै गुरै गुरै जाजोब्बाय नै देन्थायाव दांबानो सिरियो जोगोनार हानदों नै जा जोगोनार अखा बोरो फिथाइखौनो नुवा माथो थलथब नांजाबासो बोरो फिथाइया बोरो इसराबो जागोनदां हानखादो दंबावोबा खाथियाव जोगोनार बिफाङा मालायनिसो दे जोंनाव थायफैनाय जा मोनजादों ओमफ्राय खावसे हरसिगोन आरो इसरानोबो आयौ मा बिलाय थाइनै ओमफ्राय माथो बे फिसा बे गिदिर थाइथाम जाबाय नै जोगोनारा मोजांथार नै आंना दाउआ माबायदि गाखोनानै थायो बाथौआव अखा हाबाथाय बिराद जायगा मोजां नागिरो बिसोरो लेथ्रा खालामनानै दोनजोबगोन ओमफ्राय नै दिनैहाय बुधबारमोन नालाय जोंनि बिजनियाव बुधबाराव बाजार जायोना ओमफ्राय मा मैगं लाबोदों नै दिंखिया लाबोदों थास' बिबार लाबोदों ओमफ्राय नै बे दालि अहर दालि बियो ओमफ्राय नैबे मानामुनि अखा हानायाव बाव मानामुनि मोनदों बिसोरो ओमफ्राय नै बियो बियो मा बेदर बियो माबा मोजांबो खिथाया बेदरनो बियो मा बेदरथाय दाउ ने दाउ बेदर ओमफ्राय बे थास' बिथ'रिखौ दिनै जाया माबा थास' बिबारखौहाय दिनै जाया माबा मा होनो फ्राइडेआवसो संगोन बेखौहाय फ्राइडेआवसो जागोन बेखौ फानलुआ नै दहाय आं खानाया सुनानै दोनबाय आं नै जा मोजांखा गोसा जाथारगोन बिदि मोनहांनाया गोसा जायोना नै बेयो मानामुनिजों दाउ रोसि अखा हाबाय थानायखाय इदि जानो होननानै संबाय आरो फानलु बोरदोना न'नि फानलु बोरदोनजों संदों दहाय खादोंमोन ना बेजोंहाय ओमफ्राय नै बियो दहाय खानाय जोगोनारजों दाउ बेयाव दाउ मोदोमखौ होदों आरो ओमफ्राय नैबेयावहाय दाउ हाराखौ होदों मानामुनियावहाय फानलु रोसियाव जानोसै जोंहा बिदिबा नोंथांमोनहाबो बेबायदि संनानै जादो गोथावनो माबायदि मोनदों फानलु रोसि लामायानो दैसो नै जों दसे बेरायहैनो नागिरबाय न'आवहाय ओमफ्राय दैसो मोनबाय लामाया जोंनिथिं दै लोमदों होननानै मिथियामोन ना मा होनदों नोंगौ जि मोजां नुदों नोंखौ होननानै खिथायाखै हाथाइखौ देखायलाय